जोंनि पिक्चार रेकर्ड जालांबाय नङा होमबा थांनाय बोसोरनि 20 जानुवारियाव ओमफ्राय 7 थारिखआव मा होनना बुङो नरेन्द्र मदि फैदों नङा होमबा क'क्राझाराव बेखौ गोजोननाय फैनाय आरो जोंनि रायजो राजाया बरायनाय बिराद मानसियानो गिरुबारुनो थांदों दा थांदों दाना बहाय आंबो थांदों आं हिनजावखौ लांफादों बेवहाय हिनजावा आंना खोब जाम्बिथा लेखा फराबो रोङा सोरबा सोरबा लेखा फरा रोङियाबो स्टुडेन्टआ थायो स्मार्ट थायो आंनिया बिदि नङा फयला बुरि बायदि जाम्बिथा सोलाब सोलाबनो बेबायदि आरोखि दा आं लाफानो मोनबाय हिनजाव नालाय हिनजाव ओजों थांनोबो रोङा ओइदिनखालि बाव नायथों होननानै आं लांफादों आरोखि बेबायदि बेरायनो रोङा जाय बुंब्रुं थाबाय थायो एखमबा दंफां सायायाव हायाव जिरायनानै आथिं मुसुनानै खानायखौ ओरै सिगांसो लाबोना थेमा बोसोरबाय थायो जाय दोनदों आरो सोरबा सोरबा मा होनना बुङो बागदावबाय फैयो मा हारायबा ओंखारदोंना आयु ओंखारदों बेबायदि आंबो सानसेखालि बांद्राय मोनदों नामाब्रा नुनानै बागदावबाय थायो आंनि हिनजावफोरनो खानाय बुरला जालाय खिन्थि नालाय बेबायदि आरोखि आजा ओइदिनखालि एसे जाबजुब देलाय होनानै आं थांबाय हिनजावखौ लानानै दख'ना बर' मानसि नालाय दख'ना गानबाय दाना मा खालामबाय जायगायाव मोननानै गोजान थाबायनांगौ थाबायखौनो हाला गोजान लामा थाबायफेरा दाना मा खालामबाय थाबायखौनो हायिनि दख'नाखौ ओरै बोखोनानै उदैयाव जमा खालामनानै गानबाय थाबथं आखाव नुजालायबाय आरोखि रुगुङा आखावसिम थाहैलायबाय थाबथंखौ माखासेया बोखोजानानै उदैयाव खाफ्राबाय जमा जाबाय नालाय लुदुं जाबाय उदैया सिया दख'ना जमा जानायजों दाना दामाय नरेन्द्र मदि फैनायनि खोथा बिराद चेकिं पुलिस मिलिटारि आर्मि सिआरपि ओमफ्राय दाना लामाया फिसा हाबलांनांगौ बाव चेकिं दङ नङा होमबा मेचिन बहायबाय दुवार मेटेल डिटेक्टर मेचिन होबाय बै मेचिना टेरिंग्राया दा बेबायदि आरो आखायावबो लाबावो बेबायदि दाना बयखौबो चेक खालामदों दुवार मेटेल डिटेक्टर मेचिनखौ बारलांबाय देट जेबो गैया जोंलाय बाव मा लांनो नङा होमबा माने बे मेचिना जाहैबाय सोरबा सिलाइ लादों नामा गुलि बारुद लादों नामा बेगारफोर लादों नामा गिथाव बाथाव बुस्थु लादों नामा चेक खालामनानै हमो आरोखि बे 10 आवार्सै दाना बै थांबिखौ बारलांनानै मोनसेयाव आरो हेलमेटेल डिटेक्टर मेचिन दङ बे आखायाव लाना ओरै नाया होमबा बेबायदि आरोखि आं आवगोल बिजि जाम्बिखौ लानानै दाना आं बारग'लांबाय आंखौ नायबाय जेबो गैया आंनि उनाव आंनि हिनजावखौ नायबाय ओरै होला जोब्बाय गाबलाबाय थाबाय माने दख'ना आं बोरै माखायाव बोखोनानै उदैसिम बोखोनानै मानाबो लुन्दुदों नुलायनाय जानजि खादों होननाया माबाफोर लाबोदों सानखो नामा पुलिसफ्रा उदैयाव मोजां नायबाय आरो मेचिनजों बिराद गोबाव नायबाय जायाखैनो आं सानबाय गामि मानसि नामा थानोब्ला मानसि नायखो नंबाय जेबो गैखाया पुलिसआ सन्देयाव दं एसे गिदिर जादों उदैयाव माबा मोनसे लादोंदां बमाफोर माबाफोर पिस्तलबो नुवाखैबो होगासिनो दाना आंनि हिनजावा ओरैबायदि बुजिबाय गोसोआव लाबाय भाषाबोथ' रोंजोबखाया बुजिनोबो रोङा नालाय बिसोर पुलिसफ्रा मा नाम गावनो दि मा लादों बेखौ नायदों बेखौ बुजिया बियो दाना मा सानबाय दिनै आंखौ बहाय बिराद मोजां नायखाबायबा फ्रिनो बिना फैसायो गथिखे आं मोजां रायज्लायनानै सोंनानै थांखानोसै बिदि नङाखै बे दाना बिदि नंनानै मा जाबाय पुलिसनाव ओरैबायदि सोंबाय गाव उदैयाव चेक खालामनायखौ ओरैबायदि सोंबाय पुलिसनाव मा होनना बुङो मिनिलायनानै डक्टर बाबु आंना हिनजाव जागोन ना हिनजाव हामगिरि लानाया बेबायदि जादों आं खालामो आं रागाया जोंनानै नयबासो गेस्टिक बाय खालामनांगौ ओमफ्राय हमनानै आं लाबाय आंनि डाक्टरनाव लांनानै लोगोआवनो जेबो खालामाखिसै बेबायदि जादों आरोखि आंना जादों जायाखै मोजां मोनदों आखाइ खबदो साबायखर